नायगिरि नोंथांमोन दिनै नोंथांमोननो बेबायदि मोनसे रादाब लानानै फैदों बेबायदि भिडिअ क्लिप मोनसे सफैदों गोबां दुखुनांथावना भिडिअ क्लिप आरो नोंथांमोना अलरेडि एसे आइडिया मोनखाबाय इन्ट्र' नोंथांमोना मोनसे ट्रेलारखौ नुनो मोनदों गुसुङै नोंथांमोननो आङो दिन्थिनाय जादोंमोन प्रियफोर बे आंनियाव जिथु भिडिअ क्लिप मोनफैदों बे भिडिअ क्लिपआ जाहैबाय सुरत होननाय जायगानि सिङाव थानाय बाटार बिस्टार होननाय जायगानि गामिनि येस अनजाग्रा प्रियफोर सुरतनि सिङाव थानाय बाटार बिस्टार होननाय मोनसे गामियाव जानाय मोनसे जाथाय जेराव माखासे सुबुंफोरा खौसेथि जानानै इसोरखौ खुलुमनाय सिबिनाय खामानिखौ मावबाय थादोंमोन नैबे सानडेनि खामानि बियो इस्टार सानडेनि जेराव इस्टार सानडेयाव खुलुमनाय सिबिनाय खामानिखौ मावबाय थादोंमोन बे समाव दुथांफोरा फैनानै बेयावहाय गासैखौबो तोर-फर खालामफैजोबदों बुख्रुब बुख्राब खालामफैजोब्बाय बेबायदि नोंथांमोना नुनो मोनदों सावगारियावहाय बा भिडिअ क्लिपाव आरो दा बेखौनो नोंथांमोना आङो डिटेल्सै मोजाङै दिन्थिगोन नोंथांमोना बेयावहाय जोबजासिम नायदो थ' अनजाग्रा प्रियफोर साफ्रोमखौबो बे भिडिअनि गेजेरजों बरायदों आरो लोगोसे खुलुमहरदों जय मसि बुंहरदों अनजाग्रा प्रियफोर सोरबाफोर जुदि गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन आरो भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो मोनसे लाइक होलांगोन आरो भिडिअखौ शेयार खालामगोन साफ्रोमबो जेन बे भिडिअखौ नुयो आरो मोनथियो जेन जों ख्रिस्टियानफोरनि सायाव बबे जायगाफोराव मा जानानै दङ जों जेन आप टु डेट जानानै थाबाय थानो हायो आरो लोगोसे आरजनि हेफाजाबजों जेन बेजों बे लाज्लायनो हायो बेनि थाखाय भिडिअखौ शेयार खालामगोन दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ कमप्लिट नायग्रोदो ये देखिए ये प्रार्थना भवन में लोग आकर पास्टरों को मारा तोड़फोड़ किया एक गिटार को तोड़ दिया ये देखो ये सब उलट पलट कर दिया बहनों को भी मारा और भैया को भी मारा और इधर सब आके हंगामा कर कर चले गए लेडीज लोग को भी उन्होंने मारा है ये देखो ये बहनों को खून निकला है ये बहनों को मारा ऐसा इनका काम है क्या ये करना मसीह लोग केवल प्रार्थना करते हैं लोगों के लिए दुआ करते हैं देश के लिए दुआ करते हैं या किसी को कोई भी नुकसान नहीं पहुंचाते फिर भी मसीह लोग का ये हाल हो रहा है आप सब मिलकर प्रार्थना कीजिए यही हमारी विनती है सोरबा सासे सोरबा सानै सोरबा साथाम 10 जन 15 जन बबेबा लामायाव हुबु बार्ता गाहाम रादाबनि फोसावनाय एबा गाहाम रादाब होनाय बाइबेल राननाय ट्रेक्स राननाय बा एबा बबेबा लामा दथाफोराव आरज खालामनाय बेफोरनि खोथाखौथ' बाद होदो अनजाग्रा प्रियफोर नङा होमब्ला जों जुदि बे भिडिअखौ नायोब्ला बैफोरबायदि खामानिखौथ' जों मावनोनो ओरैबायदि गोब्राब जाबाय जेराव जोङो बबेबा बाजाराव जोङो हुबु बार्ता होनो गाहाम रादाब होनो होननानै बबेबा सोरबा सुबुंफोरनो ट्रेक्स होनो बाइबेल राननो होननानै बुंनायनि बाथ्रायाथ' गोबां गोब्राबनिफ्राय गोब्राबखौ नुहुरदों बे भिडिअखौ नायनानै मानोना न' सिङाव गिर्जानि न' सिङाव इसोरखौ खुलुमनाय सिबिनाय खामानि मावनायखौनो दुथांफोरा फैनानै बेबायदि तोर-फर बुख्रुब बुख्राब खालामदों अनजाग्रा प्रियफोर बुख्रुब बुख्राब खालामदों अब्ला दिनै जोंनि भारताव मा जाना दङ जों बे भिडिअ क्लिपखौ नुनायनि गेजेरजों बेखौ आइडिया मोनदों नङा होमब्ला मा अबस्था जानानै दङ ख्रिस्टियानफोरहा दिनै जेराव सान्तियै खुलुमनो सिबिनो हायाखै गुड फ्राइडे इस्टार सानडे जिखुनु सानडे आरो माबा मोनसे आरजनि सम जेरावनो ख्रिस्टियानफोरा खौसेथि जायो बेयावनो गन्दगल जेरावनो ख्रिस्टियानफोरा खौसेथि जायो आरज खालामनो थाखाय माबा मोनसे सभा खुंनो थाखाय माबा मोनसे सनमिलन खुंनो थाखाय माबा मोनसे सेमिनार खुंनो थाखाय बावहायनो जारला बावहायनो बुख्रुब बुख्राब ख्रिस्टियानफोरखौ मा सानथारखोथाय ख्रिस्टियानफोरनि सायाव मा बुजिखोथाय ख्रिस्टियानफोरा जेन माबा मोनसे उग्रपन्थी हान्जाखौसो सोरजिदों आरो जेनेब्ला बेबायदिसो खोथाया ख्रिस्टियानफोरा माबा मोनसे सोरखौबा बुथारनायनि परिकल्पना बे गिर्जा न'आव खालामखोमादों होननायफोरबायदि ख्रिस्टियानफोरा हाथियार लायै लायै बे गिर्जा न'आव थाङो होननायफोरबायदि
ओरैबायदि खामानि मावदों जेराव जि गिर्जा न'आव गोथार बाइबेल थायो, जि मेथाइ खुलुमनाय सिबिनायनि थाखाय थायो, जेराव दामनाय देनाय थायो, बेफोरखौ सिन्थाबो बुख्रुबलांजोबदों। बेफोरसो बिथांमोननि नोजोराव बेफोरनो बै गिर्जायाव आइजोफोरखौ बुदों, पास्टरखौ बुदों, गोबां मानसिफोरखौ जखम खालामलांदों। आं नोंथांमोननो जोबनायाव जि पास्टरनि सावगारि नोंथांमोननो होगोन, जेराव बिथांखौ बुदों, बिथांनि मोदोमा मानजा जानानै थादों आरो गोबां आइजोफोरखौ बेबायदि भिडिअ खालामस्लाबनो मोननाय जायाखिसै जानांगौ, जायनि जाहोनाव बेफोरबायदि बुनायखौ आरो दङब्लाबो बेखौ दिन्थियाखै मेडियायाव। मानोना बेखौ दिन्थिनाय लोगो लोगोनो गोबां बावाल जाबावगोन, गोबां दावराव जागोन, हयथ' बिनि थाखाय बिथांमोना बेखौ होआखै। नाथाय दल बुख्रुबनाय, गिटार बुख्रुबनाय, सियार बुख्रुबनाय, पुलपिट जिथु इसोरनि बोसोन होग्रा मोनसे टेबोल थायो, बे टेबोलखौ बुख्रुबनाय, बेफोर गासैखौबो दिन्थिदों। दलफोरखौ बुख्रुबना होजोब्बाय, गिटारफोरखौ बुख्रुबनानै होजोब्बाय। ओरैबायदि माने मानसिनि जिथु आखल, बे मानसिनि आखलावनो गैलिया, बे धरननि जुनारनि आखलफोर बायदि, जेराव जुनारफोरासो साननो हनो रोङा, जिथिं खारलांगोन बे खारलांनायथिं जुदि माबा मोनसे दङब्ला बेखौ सौग्राव खालामनानै गासैखौबो सिफायलांनाय मानसिनि आखलाव गैलिया नामा, बेबायदिखौ जों साननो हायो। दिनै ख्रिस्टियानफोरनि जिथु खुलुमनाय सिबिनाय गोथार गिर्जा न', बेयावहाय मा दाय जादों? इसोरखौ खुलुमनायाव मा दाय जादों? जेराव साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरा केबल इसोरखौ खुलुमो, दाव दाव खालामो। दिनै एसेबां मुगैजाथाव बेबायदि जाबाय ने, जेराव गोबां दुखु मोनो। बाथ्राखौ बुंनोनो आङो दुखु मोनदों बे भिडिअ क्लिपखौ मोननाय लोगो लोगोनो। नाथाय इसोरनि मोनसे बोसोनखौ गोसोआव फैदों, मानोना जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन जे जोबनाय बोथोरनि सिगां सिगां नोंसोरो आंनि मुङै गथाय जागोन, जेलाव थांनो गोनां जागोन, सोबा जागोन, खुदै मुजु जागोन, सिथार जागोन, बेफोर गासैखौबो जिसु ख्रिस्ट'आ बुंखादोंमोन। दा बे बाथ्रायाबो गोसोआव फैदों। दिनै बेनिखायनो बेफोरबायदि गासै जाथायफोराबो जागासिनो दङ, जेराव दुथांफोरा बेबायदि खामानिखौ मावफैदों। सैताना बिथांमोननि कमप्लिटलि ब्रेइन, सिन्ता, साननाय हनायफोरखौ बाहायदों। दा दिनै जेराव जोंहा जेबो दाय गैया, जोंनि दाया मा? बै इसोरखौ, सैथो इसोरखौ सिनायनो रोंनायखाय जोंनि दाय। दिनै ख्रिस्टियानफोरहा दाय जाबाय। सैथो इसोरखौ सिनायनो रोंनायखाय, सैथो जिसु ख्रिस्ट'खौ सिनायनो रोंनायखाय, खुलुमनो रोंनायखायनो दाय। बेबायदि अबस्था दिनै सैथो इसोरखौ सिनायनाय मोननायखायनो दिनै जोंखौ नासयथारो, जेराव जेबोआनो दाय गैया। खुलुमदोंसो, सिबिदोंसो, गोथार बाइबेल लानानै खौसेथियै दामदों देदों आरो बै इसोरखौ जोङो बाख्नायदों, खुलुमदों, सिबिदों। नाथाय दुथांफोरा फैनानै गासैखौबो थर फर बुख्रुब बुख्राब खालामजोब्बाय। अनजाग्रा प्रियफोर, दा बेयावखाय इसोरनि बोसोनानो जोंखौ मोन्थिहोयो, इसोरनि बोसोनानो जोंखौ परामर्श होयो जे जोबनाय बोथोर फारसे जिसु ख्रिस्ट' फैनायनि सिगां सिगां बेफोर गासै जाथायफोरा जागोन। आंनि मुङै गथाय जागोन, सुथुरफोरनि आखायाव जेलाव थानो गोनां जागोन, बेफोर गासै बाथ्राफोरा फैगासिनो दङ, जागासिनो दङ। दा बेयावखाय आर'जाव थागोन, बिथांमोननि थाखाय आर'ज खालामदों अनजाग्रा प्रियफोर, जायफोरा दिनै बेबायदि नासयजादों, बिथांमोननि थाखाय जि सुरातनि बाटार बिस्ताराव जानाय जि जाथाय, बेनि थाखाय नोंथांमोना आर'जाव थादो। बेजों बे आर'जाव थानायानो जोंनि खामानि। दा बेवहाय बिथांमोना जेन गोहो मोनहैयो, बोलो मोनो, बेनि थाखाय आर'ज खालाम। आरो बे जाहोननि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामगोन, जेन बयबो आर'जाव बाहागो लानो हायो। अनजाग्रा प्रियफोर, गुबुन थांखिनि थाखाय नङा, जेन साफ्रोमबो आर'जाव बाहागो लानो हायो, बेनि थाखाय भिडिअखौ शेयार खालामगोन। आरो लोगोसे लाइक होनो दाबावसै। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय गोबां थुलुंगा होयो। आसा खालामदों नोंथांमोना बे रादाबखौ मोननायनि गेजेरजों एसेब्लाबो माबा मोनसे बाथ्राफोरखौ सोलोंनो हादों। आरो लोगोसेयैनो बिथांमोननि थाखायबो नोंथाङा आर'ज खालामनो थाखाय खाबु मोनसिगोन। दे अब्ला प्रियफोर, फैबाय थानाय समाव मोनसे गोदान रादाब लानानै फैसिगोन। दिनैनि थाखाय बेसेनोसै। थेंक इउ।